हेलो हेलेना नों मिगि जागोन ना गोथाव ना मिगिया ओके मिगियानो दै ब्रुं ब्रुंसो नै वाव वाव नों गोथाव मोनदों ना मा जादों नोंलाय हाथायखौ हानलाय हानलाय लोगोफोर नोंसोरखौ आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना थायो ना मा होनो मामा हेलौ होनहरलाय दायो माने ओंखाम जानो नागिरदों जोङो नै ओंखामाव जेबो गैया दिनैहाय ओंखाम गोजा ना ओंखाम गोजा ओमफ्राय रुको जरा ओरै फिसाजोना मा होनो मिगि ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय ओरै ओंख्रिया दङ आलु जहल मिनिनायाव एक्सपार्ट हिन्जाव माबाया साजिया एकदम ओमफ्राय नै ओरै हिन्जावाबो ओंख्रि गायगासिनो दं दायो माने एसे खोमसि जाबाय नालाय ओमफ्राय लाइटआबो एसे खम बेखायनो माने एसे केमेराखौ मोले मोले नुदों जानो हागौ मबाइल ग'प्र' लाबोनो नागिरदों आङो बे साननैसोनि उनाव ग'प्र' लाबोसै माने गोदान बे ग'प्र'जों ओरैबायदि खेबगोन आं माने थब्ल' थब्ल' दैयाव थब्ल' थब्ल' खेबगोन मिथिबाय दा मोनसे ओंखाम जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय फिसाजोनि मिगि जानायखौ एसे नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय शेयार खालामदो चेनेलाव गोदान बा साबस्क्राइब खालामना होदो बेखिनियानोसै फिसा मानसि नालाय नै बेबायदि जानांगौ जायो खासिनिबो थोरसि गैया मा होननो ओमफ्राय नै हिन्जावा ओंखाम जागासिनो दं मिगिजोंसो जायो उफाय गैया मालायफोरा खासिनि थोरसिफ्राव जानानै देखायो इउटुबफ्राव जोंथ' गोरिब न'खरावनि मानसि नालाय बेखायनो माने जों दायो माने खासिनि थोरसियाव जानो हानाय नङा ओमफ्राय नै सारायावलाय माबा दै मा होनोमोनलाय स्टिलनि कुकार दं नै ओमफ्राय मामा नों गोथाव मोनदों ना मोनाखै आंनि हिन्जावा बेनो रायजोफोर मोजाङै नायना ला